रेडि जाबाय थांनो आबो क्रिस्माखौ फुथुला बायदि नुखादो नै नुवाखै आङो दिनो नामा ओमफ्राय दायो थांनोसै जों सानैजों दा जोङो बहुत गोबाव मेकआप फुनखांनायनि उनाव दासो थांसिगोन आरोना नै टाइमानो खैथा जालायखो खैथायाव फैदोंमोन जोङो 12ता बारदोंमोन 12ता ओमफ्राय दासो देलायखांबाय 4:09 मिनिट जाबाय आरोना दा थांसै आरो थांसै देखायनोसै एबार प्रग्रामाव चलो दाबो क्रिस्माखौ एफा साइज नुदों नै आंखौ नुवाखै फुरलिलिस नुदों आंखौ orange Wherever you go, success will follow you like your shadow. For the blessings of the whole bodo nation is with you. There are many more challenges to be overcome and expectations to be fulfilled. Nothing can stop you from गांफा आर'नाइ फालि बावग्रोनो नागिरदों बिथांमोन सानैखौबो फेसिलिटिजों फैग्रोनो थाखाय खावलायबाय हाय मबाइल गोदान खोमा हायो नों जा मालाय आदा मुथा मा होनोमोनलाय मबाइल गोदान बायना होदों बाजिनो जि अनलायलायो मालाय अनाबा फुदुंनोल' बाखि जादों थिगानो दा नैबे दा बे टिम सं बेजों डेन्स खालामदों बेवहाय नुनानै जों मोनसे लेभेलाव गैया दा जों मोनसे राफोद लेभेलाव सफैगासिनो दं दिनैनि दिनाव बलिउड जाजायनो नै मादै बिसानि मिटिंआव जोंनि हारिमु हानजाखौ मेथाइ रोजाबनो आरो मोसानो हांख्राय हरदों फांसनाबो बर'मायावनो जागोननो मा बिसा गोसो थोयोबोला खुदुमनाया प्रिकासना बिबोनां जायोबोला एदावनाया थाखायो मा खालामबावनो आदा बेबायदि हालोदखौ लानानै नों हारिमु सिबिनो ओंखारबोदों लासिं सिं सुबुंनि गेजेराव ए लैथोमा सफैबाय नोङो औलै एसे गोबाव जाबाय नोंथांमोन गाज्रि दामोनसै न'खरनि जेंना जेंसिनि थाखायनो थाब ओंखारबोनो हायाखिसैना नोंथांखौ गाज्रि मोनाब्ला आं फंनैसो खोथा बुंनो नागिरदोंमोन मा खोथा बुंलाय नै नोंथां जों बायदि गोरिब जाम्बा जथायानो हारिनि हारिमुखौ गोजौआव दैखोआब्ला सोर दैखांबावनो हनै मालाय आब' सुलेखा बिग्राय आदा अमर एक्टर आरो गोदान जोलैनि फावखुंग्रिफोरा बेसेबांबा मुंदांखा जानो हादों आरो गावबा गावनि थांना थानायनि राहाखौ मोननो हादों मा बैसोरलाय फैला आरो मेन्देला मोना बिसोरखौ रावबो सिनाया नामा जोंनि बर' मानसिफोराथ' गासैबो सिनायनो हायो मानसिखौ सिनायाखै नोङो फै सिजौ सावथुननि डाइरेक्टर बिशाल सलिहा आखाइखौ
Này